खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि गोजोनथाव खौरां कक्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावआव महकुमायारि जुनार फिसिग्रा आरो फाहामग्रा गोदान मावख' बेखेवदों। लोगोसे कक्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि महकुमायारि जुनार फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ बिटिआरनि एम राकेश ब्रह्म बिथाङा बेखेवना होयो। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि एम राकेश ब्रह्मजों लोगोसे फटबरजरा जिल्ला इउपिपिएलनि आफादनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म आरो नेहाथारि सलिम आहमेद खान बिथांमोनजों लोगोसे गोबां ओनसोलनि सुबुंफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियावनो एम राकेश ब्रह्मआ गोजापिटा हाजोना काजिगावनि गोदानै लुफुंनाय महकुमायारि जुनार फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'नि न'खौ बेखेवना होयो। लोगोसे बुंथियोदि फैबाय थानाय समाव मोजां फाहामथायखौ होनो हानाय बायदि एम्बुलेन्सनि गोनांथिनि बाथ्राखौबो फोरमायना होयो जिब जुनार फिसिग्रा बिफाननि एम राकेश ब्रह्म बिथाङा। गोबाव समनिफ्रायनो जोंनि नैबे फटबरजरा ओनसोलाव काजिगाव बे ओनसोलाव गोबां माने गोलैसोनाय बे जायगा आरो बेखौनो लानानै जोंनि बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' सारा जोंखौ बुंबाय थायो जे गासिबो इएमफ्रानो गावबा गावनि जि केपासिटि दङ बे हिसाबै फटबरजरानि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनांगौ आरो बिदिनो आंबो भेटेनारि डिपार्टमेन्टनि जिहेतु आं नायगासिनो दङ बिबान दङ बेनिखायनो आङो गोसोखांनानै जे काजिगावआव मोनसे साब डिभिजनेल भेटेनारि अफिस बेवहाय नांगौ खारन बेवहाय जेतिया अफिसार जगोन अब्ला डाक्टारनि एटेन्डेन्सआ बेयाव मास्ट जागोन भिएफए बेयाव थागोन आरो गोबां मानसिया बेनिफ्राय सार्भिस मोननो हागोन आरो आं दिनै फैनानै नुनानै आरो गाबखांनाय मोनबावदों बेवहाय डाक्टार थानायनि माने फेसिलिटि गैया आरो जि डिस्पेन्सारि दं बेबो बिराद माने पुराना आरो बोरायथारबाय आरो बेखौबो नैबे बोसोराव डेभेलपमेन्ट बे बोसोरावनो जों खामानिखौ मावगोन होननानै आं सानदों आरो गासिबो इएमआ बेवहाय फैनानै खामानि मावनायनि गासिबो रादाय होखानाय दङ। आं मिथिगौ बेवहाय टेक्सटाइलनि मोनसे टेक्सटाइल इन्सटिटिउटबो मोनसे जानो थांगासिनो दं आं एक्जेक्टलि जायगाखौ बुंनो हाख'नाय नंलिया मुथुथे बिटिआरनि जि गोदान मोनसे सरकार बे सरकारा फटबरजराखौ लाफानानै आगोलावहाय माने जोंनि बे बिटिआर हालामखौ जौगाखांनायनि खामानिखौ सिन्था खालामगासिनो आरो फिसारि डिपार्टमेन्टआ जों अलरेडि दिप्लाय जि माने जोंहा बिलो दङ फटबरजरायाव बेवहाय 100 कौटिनिबो बारा फैसा लागायनानै बेवहाय मोनसे बेवहाय जिहेतु खाथियावनो जोंनि रुपस्रि एयारपर्ट दङ बेखौ लानानै हगने सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायज्लायगासिनो दङ सरि सारेश्वर दिप्लाय होनफ्लांबाय थ' सारेश्वर बिलोखौ लानानै बहुबार केबिनेटआव खोथा रायलायनाय जादों सेन्ट्रेल मिनिस्ट्रियाव अलरेडि बेनि डिपिआरआ मोननानै दङ 80 क्र'रनि एबाब 80 कौटिनिबो बारा बेवहाय माने पार्क मोनसे जागोन जाहाथे बाहेरा मानसिफ्रा फैनानै बे समायना जि हालाम बे हालामनि जे माने नायथि बे नायथिखौ मोनदांनो हागोन आरो बेखौ मानगोनां प्रमद बर'आ गावनि गोसो बिखा आरो गावनि माने मेलेमाव सोहाबथारनानै खामानि मावदों बे खोथाखौ आं फटबरजरा रायजोनो फोरमायनानै होनो हायो। भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय मा सुबिदा मोनगोन होनबाथ' डाक्टारनि फेसिलिटि थायो बेवहाय भेक्सिन लानो हायो बेवहाय एवारनेस केम्पिं माजे माजे जायो काप रेलि जायो फिसा फिसा मोसौफोरखौ माबोरैहाय माने फेदेरनांगौ आरो दिनै बिटिआर सरकारा पिक मिशन मोनसे लन्च खालामदों दा बेफोरबो डाइरेक्ट भेटेनारि डिपार्टमेन्टजोंनो लोब्बा आरो सेनिटाइजेसन जेराव माने दा नैबे बेसिकलि बे दैज्लां समाव मोसौ बेमार जायो आथिङाव सबखा जाया होनबा मोसौआ गाराय जायो थ' बेनि भेक्सिनफोरखौ बेवहाय लानो हायो अमाया थैयैनि थाखाय आगोलावनो भेक्सिनेसन खालामना लानो हायो दा जों नुयो अमायाबो नैबे दैज्लां समावनो बांसिन माने बेमार जायो थ' बेफोरखौ आगोलाव भेक्सिन लाफैनांगौ आंथ' खावलायो जे दानि समाव जे लाइभलिहुड जि माने जोंनि बे ओनसोलनि बांसिन जोंहा जायफोर माने सेंग्राफोर दङ बेवहाय इनभल्भमेन्ट जानांगौ
आरो बांसिननिफ्राय बांसिन दाउ अमा आरो मोसौ फिनायखौ मोनसे गावनिनो जिउआव मोनसे थांना थानायनि राहा लामा बानायना लानांगौ बेनो सबसे गोरलै आरो बेजोंहाय गावनि संसारखौ दालांनो गोरलैनो हायो आरो जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टआ बेवहाय जोबोद सांग्रां आजिखालि जोङो एम्बुलेन्स सार्भिसबो होदों भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय जेरै जों मानसिखौ एम्बुलेन्स होयो थ' बेवहायबो एम्बुलेन्स गंसे फैगोन बावैनो जिहेतु साब डिभिजन अफिसारा जबाय अफिस जाबाय बेवहाय गंसे एम्बुलेन्स बिराद नांगौ जाहैगोन माने अमा बेमार जायोबा माबा जायोबा जोंनिफ्राय बेनिफ्राय थांनानै इमारजेन्सि जाहाथे सार्भिस होनो हायो बेफोर खामानिया सोलिगासिनो दं आरोखि गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।